जोंहा बिटिआरआव बड'लेण्ड सिएम काप 1.0 बियो थांनाय 14 जुननिफ्राय जागायदों। बिटिआरआव थानाय 40 समष्टिनि बिटिसि समष्टिनि आरो 420 भिसिडिसिआव बे गेलेनाया जादों। आरो बेवहाय जोंहा खोलोब खोलोबै जोङो गेलेनायखौ राननाय जादों। गिबियाव गावबा गाव भिसिडिसिआव कम्पिटिसन आरो बे गावबा गाव भिसिडिसिआव जाय चेम्पियन जाबाय बिथांमोनहा गावबा गावनि समष्टि लेभेलाव कम्पिटिसन बिटिसि समष्टियाव आरो समष्टियाव जायफोरा चेम्पियन जाबाय बिथांमोना गावबा गाव सिभिल डिस्ट्रिक्टआव कम्पिटिसन आरो बेनिफ्राय सिभिल डिस्ट्रिक्टआव जायफोर चेम्पियन जाबाय बिथांमोनखौ काउन्सिल लेभेलाव कम्पिटिसन खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंहा बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड ओनसोलनि गाहायै जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ गेलेनायनि गेजेरजों गाव गावनि जिउ दानायनि राहा लामा लोगोसे गेलेनायनि गेजेरजों मुखुब थानानै गाव गावनि जिउ दानाय लोगोसे गाज्रि थासारि बा गाज्रि लामाजों जाहाथे दैदेनजाया बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैनि लाइमोना जिहेतु गोबां सेन्सिटिभ जाबाय नालाय समा, दा बेखायनो गुबुन गुबुन लामाजों लांनो थाखाय मानसिफ्रा नाजायो। दा बेखायनो गेलेनायाबो जिहेतु मोनसे आंगो आरो बिजों जिउ खांनो हायो, दा बेखायनो गेलेनायखौ जोङो लादों। आरो बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु जोलुरखौ एबा फुटबलखौ बांसिनै बयबो गेलेयो आरो बेखायनो बेखौ मोनसे मेगा इभेन्ट हिसाबै जोङो बे बड'लेण्ड सिएम काप 1.0 बेखौ जोङो जागायनाय जादों। आरो दिनै नैबे 30 नं भेगर समष्टियाव समष्टि लेभेलनि जि बे बड'लेण्ड सिएम काप 1.0 नि जि जागायनाय गेलेनाय कम्पिटिसन बियो दिनै जागायदों। भिसिडिसि लेभेलाव जायफोरा चेम्पियन जायो बिथांमोननो 7,000 आरो जेन्नायनो एबा रानार्स आपनो 5,000। बेनि उनाव जोंहा सासे बेस्ट प्लेयारबो जों लानाय जायो। बेनि उनाव भिसिडिसिनि उनाव जायफोर चेम्पियन जानानै फैगोन समष्टि लेभेलाव कनस्टिटुएन्सि लेभेलाव आरो कनस्टिटुएन्सि लेभेलाव जायफोरा चेम्पियन जागोन चेम्पियन जानाय टिमनो 10,000 आरो बेनिफ्राय रानार्स आपनो 7,000 आरो बेस्ट प्लेयार सायख'गोन सासे बेनो 5,000। बिनि उनाव जोंहा जिल्ला लेभेलनि कम्पिटिसन जागोन। जिल्ला लेभेलाव जाय चेम्पियन जायो 25,000, बेनि उनाव जेन्नाया 15,000, बेबायदिनो बेस्ट प्लेयार दङ। आरो बेनिफ्राय काउन्सिल लेभेलनि जोंहा कम्पिटिसनाव देरहानाया 1.5 लाख आरो जेन्नाया 75,000। लोगोसे बेस्ट प्लेयार, बेस्ट किपार बेबायदि जों सायख'नाय जागोन। आरो साफ्रोमबो गेलेगिरि जायफोरा रेजिस्टार खालामदों थ्रु क्लाब थ्रु भिसिडिसि बिथांमोनहा गांसे पार्टिसिपेटारि सार्टिफिकेट मोनगोन। आरो बिनि उनाव बिथांमोननि देरहानायनि थाखायबो जायफ्रा देरहादों, जायफ्रा चेम्पियन जादों, रानार्स आप जादों, बिनि थाखायबो आलादा जोंहा सार्टिफिकेट दङ। आरो जोंहा चेम्पियन जानायनि जोबजासिम काउन्सिल लेभेलाव जायफोर चेम्पियन जागोन, रानार्स आप जागोन आरो 3rd प्लेस थागोन बिथांमोननो जोङो गल्ड, सिलभार आरो ब्रन्जनि मेडेल होनाय जागोन। आरो गभर्नमेन्टनिफ्राय जिहेतु बे होनाय सार्टिफिकेट बियो पार्टिसिपेटारि सार्टिफिकेट एबा रानार्स आप चेम्पियननि सार्टिफिकेट बियो गावनि जिउआव गोबां खामानि होगोन। हमनानै ला दिनैनि तारिखआव फोरोंगुरु थिसननायनि खामानि सोलिबाय थादों। फोरोंगुरु थिसननायाव मा जादों जे क्वालिफिकेसन पार्सेन्टेजनि अनगायैबो टेटनि पार्सेन्टेज बा डिलेड बिएड बिनि पार्सेन्टेजनि अनगायैबो एक्सट्रा कारिकुलारनि थाखायबो बेवहाय पार्सेन्टेज थायो। सोरबा स्पर्ट्सआव पार्टिसिपेट खालामनाय, सोरबा कालचार, सोरबा बिदिनो इभेन्ट बायदिसिना इभेन्टआव पार्टिसिपेट खालामनाय जुदि सार्टिफिकेट होनो हायोब्ला बेयाव 5% बा 3% बेबायदि पार्सेन्टआ एड जायो, बनास पइन्ट मोनो। दा बेखायनो जायफोरा पार्टिसिपेट खालामदों बिथांमोना पार्टिसिपेटारि सार्टिफिकेटजों जोबोद खामानि जागोन होननानै साननाय जादों।